गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार सालाकाथियाव लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र बेखेवदों। MSRB एन्टारप्राइजनि गोदान दख'ना गलाखौ दिनै फुंबिलियाव बेखेवना होयो बयजोंबो मिथिसार जानाय फावखुंग्रि फुजि बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो लाइहागार बड' ट्रेडिशनेल स्ट'र एबा RB एन्टारप्राइजनि बिगोमा रुबिला आरो बाबलि नार्जारिया। गोदानै बेखेवनाय दख'ना गलायाव नोंथांमोना आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा सि जोमफोरजों लोगोसे हौवाफोरनि गामसाजों लोगोसे आइजोफोरनि सि जोमफोरखौ बायनानै लांफैनो हागोन। गसाइगावआव सिमुलटापु पुलिसनि सिग्रोमनायाव थिखंजोबो हमनो हादों। सिमुलटापु पुलिसनि सार्च सलंनि गेजेरजों हारापुटा 30 नं राजा लामायाव दहमै बेंखननानै हमनो हायो थिखंजोबोजों लोगोसे सानै फालांगिखौ। गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार देखा आरो सिमुलटापु आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनि दैदेननायाव थिखंजोबोजों लोगोसे सानै फालांगिखौ हमो। हमजानाय सानै सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फाटगाव जारबारनि गणेशन नार्जारि आरो फाटगाव रननगरनि बिटिएल बसुमतारि। गसाइगावनि हारापुटा 30 नं राजा लामायाव सानैखौबो हमनानै जिबौखौबो सिमुलटापु आउटपस्टआव लानानै थाङो। हमजानाय सानै सुबुंखौ पुलिसआ जेरा सेबगासिनो दङ। जोंनो नांगौ हानि मोन्थाय, जोंनि दाबिखौ सोरखारा गनायनांगौ, गोख्रों दाबि खालामदों आदिबासि हारिया। तामुलपुर साहा बागानाव खामानि मावग्रा थागिबि सुबुंफोरनो हानि पाट्टा होनांगौनि दाबि। तामुलपुरनि नाग्रिजुलि साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफ्रा सोमावसारनाय हाबाफारि लादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सोरखारनि रग निर्मल बिथांखिजों सा 2000 बेरामिफोरनो 5000 रांनि चेक राननानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। हन्स फाउन्डेसननि गेजेरजों क'क्राझार चिरां आरो बाक्सा जिल्लानो गासै 20 मबाइल मेडिकेल इउनिट एम्बुलेन्स गारि राननानै होयो। गामि गामि सावस्रि सिबिथाय होनो थाखाय हन्स फाउन्डेसना एम्बुलेन्सनि गेजेरजों खामानि मावगोन। अजगर जिबौआ मासे बोरमाखौ मन'दों। उदालगुरि जिल्लानि फारौभुटान सिमना ओनसोल राजागड़नि नालाफारायाव हाग्रानि मासे गिदिर अजगर जिबौआ मासे बोरमा जानाय थासारिया गिखांनाय लाबोदों। दिनै फुंनि समाव नालाफारा गामिनि बोरमा फिसिग्रा सुबुङा बोरमाखौ हाग्रा जिङाव आदार जानो हगारना हरदोंमोन। बे समावनो बोरमा थांग्रा लामायाव मासे गिदिर अजगर जिबौआ मासे बोरमाखौ हमना जानो हमो। बिगोमाया बोरमा गाबनायखौ खोनानानै नायफैनायाव बे गिथावना थासारिखौ नुनो मोनो होननानै सुलुङाव फोरमायदों। क'क्राझाराव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय थारंगुरि बल्लापारा गामिनि थागिबि राजमिस्ट्रि मजिद आली आरो क'क्राझार मागुरमारि सेसापानि गामिनि थागिबि साकु शेख मुंनि सानै लम्पटआ खामानि होनायनि उसला लानानै सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामनाय अजद थिखानाय जाथायनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि शफिकुल शेखआ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोननि नोगोर क'क्राझाराव बर' हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि। बड'लेण्डआवनो रैखाथि गैयै जादों बर' फिसाफ्रा। 13 बोसोरनि सासे उन्दै बर' हिन्जावसाखौ साब्रै मुस्लिम लंपटफ्रा हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि साखाथिनि उजान खावनिया बासा गामिनि साब्रै दुथांफ्रा सासे बर' हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद। 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरनि मुंखौ आरसाफुल आली, बलटिफ हक, दिलदार आली शेख आरो खायरेल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव बिथांमोननि हेंथायै गोख्रों आयेननि राहा लानो थाखाय भुगिनांनाय हिन्जावसानि नखरा दाबि खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।